Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनावहाय नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो आंनि आमाइलाहानाव आलासि जानो थांनो नागिरदों आरो जोंनि आमाइलाहा आंखौ लेंहरदों। आयं बुरि दङ, आयं बुरिया जोबोद हाल्ला खालामदों, नायनो लेंहरगासिनो। ओमफ्राय जोङो आंनि मुथु थांगोन, ओमफ्राय मामा थांगोन, बिबोरां थांगोन, बिनानाव थांगोन, फंबाय थांगोन। बिदिब्ला नायलांबाय थादो जोंनि भिडिअ'खौ लोगोफोर। थांगासिनो जों दा अमा बेदर जानो, बोरमा बेदर जानो, सेरेब लोंनो। नङालै ओरैसो बुंदों। नैबे नै टटलापारा बाथौ मन्दिर। टटलापारा। बिगुमै बिबोना लाइन मारिदो नै मालाय खाथि खाथि जलायदो जोगो लाफालायाखै। नै बेनो जोंनि टंला फास हाबजेननाया। बेखिनि लामाखौहाय कुक्राकाटा होननानै बुङो आरो। ओमफ्राय ट्रेन फैदोंमोन नालाय ओंखायनो जोङो एसे नेनो गोनां जाबाय आरो। नै जोंहा मुथुआ ओंखाम उखैनानै जोबोर माने खस्थ' मोनबायनो आरो। ओमफ्राय जों दा बयबो ओंखाम जायाखैमोन नालाय जोङो जोंनि टंला बास स्टेन्डनि मोनसे दखान फिसायाव बयबो हाबनानै जोङो रुटि जाबाय आरो ओंखाम उखैनानै। नै जोङो दायोहाय रुटिखौबो जाखांबाय, रुटिखौ जाखांनानै जोङो ओंखारबोबाय। ओमफ्राय जोङो नै जोंनि टंला कलेजखौ मोनबाय आरो, उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जोंनि टंला कलेज बियो। नायनानै ला जोबोद समायना जोंनि टंला कलेजआ। नै जोंनि नैबे फार्स्ट हाबजेननाय टंला कलेजनि गेट आरो बियो। नायनानै ला नोंथांमोना। नै जोङो दायो फैयै फैयै जोंहा आमाइलाहानि न'खौ मोनफैबाय आरो। जों लामा ससेयाव जोङो भिडिअ'खौ मोजाङै जों लाबोनो हायासै, एसे माने बेटारि गारियाव माने केमेरा लाबा मावो नालाय ओंखायनो जों मोजाङै लाबोनो मोनासै। नै बेनो जोंहा आमाइलाहानि न'आ, जोङो दायो मोनफैबाय। नै आङो मोनफैनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट साहा, दै, लारु, थावनि सिथाव आरो एन्थाब गोरान डाइरेक्ट जाफैखाबाय आरो आङो। जोङो साहाखौ लोंखांनानै लोगो लोगोनो ओंखामबो जाखाबाय आरो। जोङो न'आवहाय ओंखामबो जाबोआखैमोन नालाय जा गोथाव गोथाव संनानै जाहोखादों जोंखौ जोंना आयंआ। नायदो लोगोफोर। ओमफ्राय जोङो ओंखाम जाखांनाय लोगो लोगोनो जोंहा आयंनि फिसाला, जोंहा आमाइनि फिसालाया मालाय बिगुमैनो मान होनो नागिरदों आरो। थुलुंगा फैदो नोंखौ खुलुमनो। दे खुलुम दे। दे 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 दे। नै ओमफ्राय जोंखौ फैनाय समाव जोंहानि न'खरनिफ्रा जा मोजां बिदाय होबायना जोंखौ। न'खरनि मानसिफोरा जोंखौ बिदाय होखांनायनि उनाव जोङो ओंखारबोबाय आरो। ओंखारबोनानै जोङो नै दायो टंला टाउनखौ मोनफिनबाय।
जा मोजां मोनबाय आरोना न'खरनि मानसिफोरखौ लोगो मोनजोबनानै जा गोबाव जाबायमोन आङो लोगो मोनैया। Ha? Oh, siya. Thongla मोनफैबाय जों दायो नै थंला टाउन ससेखौ लाबोनो हायाखिसै ओंखारबोनायखौहाय लामायावहाय बिराद खस्थ' गाखोनो बेट्रि गारियावसो नालाय ज'नो आरो नायना लादो। ओमफ्रायहाय जोङो न' मोनफैनाय लोगो लोगोनो जोंहा बिबोनांनि बार्थडेनि मुङै जोंहा बिबोनाङा माने बयलार बायना लाना फैदोंमोन आरो बेखौहाय जोंहा मुथुआ जोंखौ हांनानै जाहोनो नागिरदों बार्थडेनि मुङाव। आंना बयलार बेदरखौ हांनानै जानाया बेनो फार्स्ट टाइम जागोन। आङो बेबायदि हांनाय बयलार बेदरखौ आङो मोनजाफेराखैमोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। लाभ इउ अल।